औवाजों बानायजोबनाय गोजा आरोना भगबाननि खिसिरि जानोसै नै सफैबाय आंना जि गोथावनो सासेना नै मा बिलाय बारा पाव भाजी हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दा जोङो गणेश फुजा खालामनो थांगासिनो आरो न'आव होआखै नालाय दिनैहाय गणेश फुजा जिहेतु हेपि गणेश फुजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गणेश फुजा जानो थांनो ओंखारदों जोंहा माने अबाव थांगोन बेखौ मिन्थिया आरो जिखुनु जाया जेरावहाय खुलुमनो एसे भिरा खम बेवहायनो हाबगोन आरो माने बिराद लामा लामा माने टाउन लामा जेरावबो माने फुजा होदों आरो बेवहायनो आं खुलुमगोन बेवहायनो जों खुलुमगोन माने जोङो न'आव होआसै फुजाखौ गणेश फुजाखौ न'आव होनाय जायासै ओंखायनो बाहेराव फैबाय खुलुमनो थाखाय बेबो बेलासियावसो फुङाव नंबावा अखा हां हां बोथोरा दोमैलुलु थांगासिनो जि खावब्लिब्लि नुखायो खानाया गयै आंना खानायानो गैला न'खा गोबा जाबायना मा बुंनो साननैसोबाबा थख्ला जासिगोन होनदोंना आङो थख्ला जासिगोन नालाय खानायानो गैला न'खा गोबा जाबाय माने गयै अबस्था गैला आंनि खानाया बेसेरा माने पागदोंनो जि सिन्था जायो आं मालाबा आंनि खानाय गनायखौ जि नैथिं बुरजा गखायो आं मालाबा खोन्थागोन दे आङो जेथिया खानाय माने लोबनानै हबाथाय नखा गखायो माने लोब्बा बांसिन गयो ओरैनो खानबाबो गयो होमबाबो एसे खम गयो आरो लोबनायनिफ्रायबो स' गाइस आङो दाख्लै माने बेवहाय मा होनो रंघर खाथियाव माने पुस्का जादोंमोन आरो 20 रुपिसनि ओमफ्राय पुस्काखौथ' जाबाय बरियानो जानानै माने खाथियाव नारेंखलबो फानोमोन आरो बे नारेंखल बिदै लोंनायावनो माने बावबाय आङो 20 रुपिसखौ होनो थाखाय ओमफ्राय जितिया जोङो रिटार्न जालाङो ओमफ्रायसो गोसोआव फैदों माने आया 20 रुपिसखौ होआखैमोन ना होननानै बेसेरा ओमफ्रायो दिनै इखिनो फैफिनदों आरो ओंखायनो सानदों दिनै होना गालांनोसै हरदो आंनाव खुस्रा गैया देव आंनावथ' गैयाना आंनाव गैया आंना न'आवसो दंमोन आं लाबोआसै 20 रुपिस ओइ 20 रुपिसखौ थाहरना नैयाव दं आंना इयाव दोननाय थायो 20 रुपिस गथाखौनो हैनोसै आं गोदानखौ हैना फैनोसै नै नुदोंना गाइस बै हौवासा ब्लु कालार गाननाया ओइ रना ओइ ब्लु कालार गाननाया पुस्का फानगासिनो ना बे हौवासानिफ्रायनो जादोंमोन ओमफ्राय नै नारेंखल दंफाङाबो दंना नारेंखल दंफांलायनो नारेंखल फिथाइ फाननाया बेवहायनो जानानै बावदोंमोन आङो दा हैनो थांनोसै फैसाखौ होना फैबाय गथ'खौ होनबाय आं इदि जादोंमोन बावना थांदोंमोन इदि होननानै जेबो नङा दे होननानै मिनिबाय आरो गथ'आ जेबो नङा होनाबालाय मा होनबावनो आरोना होआबाबो गोसोआव थानाय नंलामोन आरो बियो इमान मानसि जायो नालाय बेवहाय सोरबा मालाबाथ' इदि जाफ्लांखायो बयनावबो एकदम थैनायजों समान बावो आरोना बा बुंनो हायालै बावनायखौ माबायदि होना फैनानै गोसोखौ मोजां नांबाय आरोना ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै टाउनखैसो फैफिनबाय जोङो
गिदिंगासिनो सौफैबाय जोंहा गासिबो औवाजों बानायजोबनाय गोजा आरोना प्रसाद लानोसै थेंक यू प्रसाद लाबाय मोनसे केफेआव हाबफैबाय जोङो जानो थाखाय मा अर्डार होखो दालाय मा अर्डार होदों आं खोन्थानि र' बेखौ होबाय दही बास्केट चाट सौफैबायबो नै खोन्थानाय लोगो लोगो नै सौफैबाय आंना जि गोथावनो बेखौनो जाखायो ना मायो मिन्थिया दिनैसो जाहांदों जि मोजां नुदोंना बास्केट बास्केटनो जानोसै नो लालाय जानायखौ जानोसै दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैखादों बे केफेआव दयखौ बिदि होलानांगौ मोजां नङा बिलाहि माबा माबि दं आरो ना सासेना नै मा बिलाइ बारा पाव भाजि सौफैलायबाय बे मिस्टारनि बे आंनि नुदोंना नै जि मोजांखा आइसक्रिम थेमा बायदि जाजाया बायदिसो नुगोन खिन्थु नायनो नायलाय जि अन्थावथावखा ना नोंनाबो गोथावथार नामा हा भगबाननि खिसिरि जानोसै एयाव होदों एयाव देर मानसि नै लामायाव मोनबोलायबाय नै आरोबाव मोनबोलायबाय बैखिनियाव होदों आरो ओमफ्राय लाबोनानै गारि सायाव जानोसै दिनै खिरानो खिर गोथाव जादोंना जायाखै एबार ना खिर नङा खिसिरिसो दहायना बिराद गोथाव जाखादोंमोन दहाय फार्स्ट जानाया इयो माबायदि मिन्थिया जानानै नायनोसै न'आ मोनसिगोनानो नैयावनो स' गाइस न'आव दासो जास्ट सफैबाय न'खौ मेंबाय गरमबो आरोना जि भिर जादों जानायालाय खिन्थु आं मोजाङै ब्लग खालामनो हायासै आरो भिडिअ खालामनो फार्स्टआव थांबाय ओरैजाय जों रंघर साइडखै थांबाय थांनानै ओरैजाय गिदिंनानै फैफिननानै जोङो टाउनावसो खुलुमफैफिनबाय आरो फैफिननानै ओमफ्राय खुलुमनानै ओरैजाय जोंनि खाथियावनो खिसिरि होबाय दंमोन आरो मन्दिराव ओमफ्राय बेयावहाय जाना फैबाय दाबनि जायगायाव जाना फैदों न'खौ गोथाव मोनदोंना आङो माने आङो फुजानि खिसिरि जानाय न'खौ गोथाव नाङो ना मा बुंनो खोथा गैया माने न'खौ गोथाव नाङो बिराद गोथावबो जाखायो बे प्रसादसो जिहेतु बेखौ आं जानो बिराद मोजां नाङो आरोना ओंखायनो आं दाबनि जायगायाव जाना फैखाबाय होनदों आरो ओमफ्राय दासो न'आव सफैबाय दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो गाइस नोंथांमोना मोजां नांदोंब्ला अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ सोर साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयारबो खालामना होदो दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल